जेसेबांखि खस्थ' खालामनानै मावा मानो जिउबो गारबाय सोरबा सोरबा गोबां रोखोमनि खहा खथि जाबाय धन सम्पति खहा जाबाय अब्लाबो जों नुगोन थाङै थुङै जोंनि गोजौ थाखोनि लिडारफ्रा जोंखौ दैदेनग्राफ्रा जोंनि बर' जातिनि नेताफ्रा बिथांमोननि ब्रेनआ शार्प नङैनि थाखाय बा बिथांमोनहा सेल्फिशनि थाखाय जोंनि बर' जातिया शक्ति दंब्लाबो जों जेसेबां मोननांगौमोन बेखौ मोनबोनो हायाखै जारिमिनखौ नायबा नोंथांमोनहा नुगोन बै समाव चरण नार्जारी समर ब्रह्म चौधुरी मोनहाबो रमान स्क्रिप्ट आन्दलनजों लोगो लोगो उदयासल डिमान्ड खालामबोदोंमोन नोंथांमोनहा बयबो मिथिगौ हाजार हाजार लाख लाख बर'आ हिन्जाव हौवा बारसोमदोंमोन उदयासल डिमान्डआ बहुत गोजौ फैबायमोन किन्तु बिथांमोनहा बे समाव एमपि समर ब्रह्म चौधुरीआबो फरेस्ट मिनिस्टार जाबाय गावबा गाव व्यक्ति स्वार्थ मोननाय लोगो लोगोनो बिथांमोनहाबो उदयासलखौ गारदों थिग बे केरेक्टारा बे आखला स्टिल दिनैसिमबो बर'नाव खाराखै दिनै आं बुंगोन बर' हारिया जेनदों होननानै बुङोब्ला एकमात्र जोंनि बर'नि लिडारफोरनि थाखाय जेनदों दिनैहाय ओरैबायदि सम जादों जोङो सिनायनो सम it is the high time to identify the leaders who is selfish who is selfless सोर सेल्फिश नङा दा बेखौ जों दिनै नुबाय जोंनि गोबां लिडारफ्रा दा रुलिं पार्टिजों सिं सिं आखाइ हमबाय रुलिं पार्टिनि एगेन्स्टै फंसेबो खोथा बुंनो हाया दा अब्ला जोङो बर' जातिया बोरै जागोन बेफोर खोथाखौथ' लानानै नोंथांमोनहा हयथ' दिनै बयबो जेनाखि अरिजिनाल स्पिरिटनि मानसि जाय मावसोम हान्जा जाय बारसोमबोदों जालाखाद बिलाखाद खस्थ' लाबोदों बे खाथिनानै मोननाय जिनिसखौ जों बोरै दिनै खोमानानै लानांगौ अब्ला जों आङो बिथांजों एकदम 100% माने सहमत एखे अपिनियन जों बोरायबाय जानो हागौ नाउ आई एम एबाभ 61 एज 61 बोसोरनि बारा जाबाय रिटायार जाबाय साख्रि जोब्बाय किन्तु गोसोआ दाबो बोरायाखै आई एम स्टिल इन माइन्ड या सेंग्रा बुजिबाय दा नोंथांमोननि स्पिरिटखौ आङो दिनै हार्टिलि बरायगोन बिराद बैसो गोनां दं नोंथांमोनहा दिनै जातिनि अलखौ नुनानै आरोबाव जे फिन बोराय बैसोआव जांख्रिखांफिननो रायजो बिनायनि खामानियाव आन्दलनाव गावखौनो बावसोमनो ओंखारबोदों बिराद गोजोनथाव साबायखर होथाव खामानि बियो नोंथांमोननि बे दिनै जे साननानै नोंथांमोनहा जे जांख्रिखांफिनदों जों बेखौ दुलाराय बर' माहारियानो दिनै बरायनांगौ बाख्नायनांगौ नाथाय खोथाया बेल'नो जे नोंथांमोनजों लोगोसे नोंथांमोनहा जांख्रिखांबाल'नो जानाय नङा बे जांख्रिखांनाय जोंनि जे जेंना दाबि दाबा जों मा मावनो थांगासिनो दं जों मा बिदों जोंनि थांखि आरो थाखाया मा बे जिनिसखौ नोंथांमोननि भलान्टियार फर्स बा गुबुन गुबुन संगठननि बयबो बेखौ ग्रासरुट लेभेलाव प्रसार खालामनांगौ let the people know let the Bodo people know what we are going to do why we want separate state दा बे बाथ्राखौ नोंथांमोनहा गावबा गाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव जेसेबां रायजो राजा दं इन्टेलेक्चुवेल दं ब्लक लेभेलाव दं गासै मोबिलाइज खालामै लासै नोंथांमोननि थांखिखौ बुफ्रुना होनांगोन बर'नि समस्याखौ बेखेवना होनांगोन दिनै जों मा हालोदाव दं दिनै नोंथांमोनहा बर'खौ मा अबस्थायाव नुयो प्रथमाव नोंथांमोननि भलान्टियार फर्सनि मदरै सोमावसारनायाव BSc सेकेन्डआव BTC मोनदों आरो जोबथायाव BTR मोनबाय BScआव जेबो गैया BTCआ नो डाउट एसे लाजाथाव गनायथाव जोंखौ एसे जिरायथ'नायनि मा होदोंमोन सुबिदा होदोंमोन BTCआव माखासे पावर एन्ड फांसन जथेस्थ' जों मोनदोंमोन नाथाय थार्ड एक्टरनि दारै जोङो मोनखानाय गोहोफोरखौ दिनै खोमानानै लाबाय बेखौ आङो गुवारै बुंला नोंथांमोना मिथिखाजोबसिगौ BTC एक्टरखौ नोंथांमोनहा नेटआव नाय BTR एक्टरखौ नेटआव सार्च खालामनानै नाय मोनजोबगोन बेहाय मा दं बाहाय मा गैया
दा दिनै आं बेखौसो गोमोनो ओंखारदों जे जोंनि बर' हारियाव एसेबां इन्टेलेक्चुवेल एसेबां एडुकेटेड मानसि थासेयावबो एसेबां लिडार थासेयावबो बे बिटिसि एकर्डआव मा मोनखो बिटिआर एकर्डआव मा मोनखो बेखौसिम माने स्टाडि खालामदोंना खालामाखै आरो खालामनानै बुजिखोना बुजिदिया आरो बिनि रिएक्सन मानो गैया नोंथांमोना बिजिरनानै नाय जे बिटिसिआव मोनखानाय गोबां जोंहा बिटिआरआव खहा जाबाय दा नंखायनो जोङो सानफिनदों दा सुक्ति जाखानायखौथ' नोङो खोमोरनानैथ' कारेक्सन खालामजाया नंखायनो जोंहा दा मोनसे गोदान उपाया बेनो जों गोदानै संग्राम खालामफिननांगौ सोमावसारफिननांगौ दा नंखायनो हयथ' फरायसा आफाद दा मोनसे गोदान सोमजिदों बनसु होननाय दा बिथांमोनहा गमामायै जुदि मोजाङै दैदेनलांनो हायोबा बर'लेण्ड बिनायनि आन्दलनखौ मोजाङै दैदेनलांनो हायोबा रायजोखौ फोथायहोनो हायोबा मोबिलाइज खालामनानै आन्दलनखौ मोजाङै राइट वेजों दैदेनलाङोब्ला हयथ' जों नोंथांमोनहाबो बयबो सापर्ट होगोन आरो जोंबो सापर्ट होगोन दा बेबादिखौ साननानैनो जोंनि यांगार जेनेरेशना जायफोर हारिनि थाखाय सेपारेट स्टेट बिनो जाय जाय ओंखारगोन बिसोरखौ जोङो बोरायब्लाबो सिनियर सिटिजेन्सबाबो जों मा हायो जोंनि थर'निफ्राय जोङो मा मदद होनो हायो जोङो बेखौ ट्राइ खालामनो नागिरो दिनै आङो गसाइगाव डिस्ट्रिक्ट जाबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट जाबाय सालबारि डिस्ट्रिक्ट जाबाय बाक्सा डिस्ट्रिक्ट जाबाय दा चिरां बाखि आरो क'क्राझारा बाखि बेवहाय बे साइडनिफ्राय 80-88 बोसोरसिमनि मानसिफ्रा मिटिङाव ओंखारो बोराय बैसोब्लाबो सेंग्रा गोसोजों जेरै दावगाबोदों बे बिराद हाइलि वेलकाम खालामनो गोनां आरो बे मोनसे गुड सिम्पटम्स आरो जों सेनियरफ्रा बेबादिनो जुदि आरो जावरिफिनोब्ला जोंनि उन यंगार जेनेरेशनखौ लासै लासै जोङो मटिभेसनाव लाबोयै बिसोरखौबो जांख्रिखांनायनि जे स्पिरिट बे स्पिरिटआव लाबोनो हायो आरो बिनि थाखाय जोंनो नांगोन दहाय सार होननाय बादि गावजों गावनि गेजेराव कोअर्डिनेशन कमिउनिकेशन इनफरमेशन सानो गाव जेखौ डिसिसन होयो बेखौल' लाजोबनाय जाहाथे बेबादि रुलिं होआ मालाबा एसे जुनियरनिफ्रायबो फिडबेक लानानै आंना गोरोन्थि जाबाय नामा बा बे डिसिसना बिदि जायालासिनो ओरैबायदि जानांगौमोन नामा बेबादिजों जोङो जुदि कअपारेशन कोअर्डिनेशन क'रिलेशन बेजों जों आवगायनानै थांनो हायोबा आङो सानदों खनसे थगायजाबाय खननै थगायजाबाय थामथि थगायजाबाय ब्रैथियाव जोंखौ थगायनो हानाय नङा जावले थगायजायोबा सेन्डायना जा दै सानस्रिनायाव सिगाङाव गबगोन नोङो खननै खनथाम गबखांनायनि उनाव गबगोन नामा गबआ साइकेलखौबो नों खेबसे सालायनो हाया गोबां माने प्रेक्टिस खालामनानैसो सालायनो हायो एडुकेशनावबो दं ल अफ एक्सारसाइज माबोरै सोलोंनो हायो जावले नाजानायनि गेजेरजों सोलोंनो हायो जावले थगायजानानै जोङो फर्थ टाइमाव दा नोंथांमोना जे सोमावसारनो ओंखारदों बे सोमावसारनायनि जेला एग्रिमेन्ट जागोन बे एग्रिमेन्टआव जों आरो थगायजाला बे जिनिसखौ जोङो बिथांनि स्पिरिटखौ बिराद मोजां मोनदों आरो नोंथांमोनाव बेबो दं बेस्ट माने स्ट्रेटेजिखौ जोङो लालांनांगौ दा बेखिनिखौनो जाहाथे इसोरा जोबथारनायाव जों जे फर्थ टाइम समाव सारनो ओंखारफिनदों जाहाथे इसोरा बेहाय मदद होयो देव-देबीफ्रा जाहाथे मदद होयो बयनिबो जों आशीर्बाद लानानै आवगायलांनांगोन आं बेखौ मिजिंथियो बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननि बयनिबो जिउ सोलेर देहा सिन्था धारा मोजाङै थाथों सैथोजों सोलिनायनि स्पिरिटआ जेब्लाबो थाथों बेखिनिखौ आङो इसोरनि खाथियाव आरज खालामनानै आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय।